Kaba ketina kerberni rokom seksi nukai rokora. Mana wazan denai. Angni bodia zero figure na. Ang sokong damit ni dokona gandabe jam mojang nukai bala. Simple dokona gandabe angko seksi nukai. 표정사라 앙코 무장이 나야겠문래 बै산खालि नङाबाथ' बियो आंखौ बेसेबा फसायखागौमोन जियानो जाया मानो आंहा थाबिस बायनो थाखाय महिलाफोरनियाव फैसा धार लाहैनोसै बिबारि साला नोंहा जेबो खामानि गैला फस्थासिगोनसो नोङो साननैसोनि उनावनो बिबारि फेख्ला अजाया ओरैनोबाबो मारथार हाखानो बिनि थाबिसफोरा फुरा फुरि खाथिखायोनो बिबारि बेहेन्जि नोङो फोजोंसानि सिमां नुनो नागारदो खारन फोजोंसा सनाया आंनिसो जासिगोन आंनि लाफाथिनि गोसोखौ दासो गोजोननाय मोनबायलै आंलाय फोजोंसा सनाखौ मोननाय नंलासो सानदोंमोन दा मोनसिगोन दे बेख्ला अजाया नङाबा मा जागौमोन देनाय आङो फोजोंसाखौ मोननायानो नङामोन बिबारि फाफियासो मोनगौमोन बाला इसोरनि अननायाव आङो फोजोंसा सनाखौ मोनसिगोन दे थांसैलै रखरा महिलानि फैसा दानलायनो अबाव थांजोबखो मानसिफोरा आं मोनफैबाय मोनफैबायानो गारिखौ नेबाय थानांगौ गोनांथियानो जायासै थांनाय लोगो लोगोनो गारि मोनखादो मोजाङानो जादों दे लाइमोनाबो बेखौनो बेसेबा सिन्थागासिनोमोन ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै नोंसोरलाय जाबाय जोंफोर सानैबो ओमफ्राय नोंनिखौबो खुरना दोनखादों दे आं आबौ बा खुरना दोनलायदों खुरना दोनाबाबो जायो ओमफ्राय बाबुआलाय अबाव थांखो बिहालाय मा सेनखौनो नायनो थांलायबाय आरो आयु 2 घन्टायानो जायाखै खोना ओंखाम उखैसोदों र' ओंखामखौ जाहैनोसै जाहै आरो माबा मोस्रोम दा आङो बेलासे मैगं फाननो लांनांगौ आङो ओंखाम जाखांनायनि उनाव सानैबो मैगं खानो थांगोन दे जागोन दे दुर्गा फुजाबो मोनफैथारबाय फैसा थाइसेबो गैया फैसा जमायनांगौ ना बा दुर्गा फुजायाव फिल्म दिन्थियो थियाटार दिन्थियो जादु साइकेस बा आंहा एबारो दुर्गा फुजायाव बर' थियाटार नायगोनलै बारदै सिख्ला थियाटार फैबा मोजां जागौमोन आङो बारदै सिख्ला थियाटार नायगौमोन बा जागोन दे नायनो हागोन सिगाङावनो फैसाखौ जमायग्रोना लानि देनाय जेबो नायनो मोनाबाबो मेथाइ जानो मोनबानो जागोनलै दुर्गा फुजानि जिलापि जागोन दे जानो हागोन दे सेमोनलाय जोंफोरो दख'ना लानो मोनदोंमोन एबारसो मोननाय नंला एबारो दिसेनाव नायानो नाङासै आरो दंग'बो साननो मोनासै दंग'आव नायानो गैया एबारो दैयानो रानाखै आरो एबारो माबा दंग'फोराव दुब्लिफोराव नायानो गैया आरो मासे मानै मोनगोनमोन दैयाबो राननो रोङा दंग'फोरनियाबो साननोनो मोनासै एबारो ओंलै ओमफ्राय लाइमोन आब'आलाय गारियाव जिरायनो मोनदोंना मोनाखै मोनदों गारियाव बारा मानसि गैया हामदों दे आयु ओंखाम जानो होनाया थांदों मैगं खानो थांनोबालाय दा आरो गोबाव जागोन र' जाहैनि र' थां खानायावनो मुथा खालायनायावनो बेसेबा गोबाव जागोन ना आरो मा मैगं खागोन मैगङानो गैया माथो हेलांसि मैगं दारि आरो मान्दिया बेफोरखौनो लांसै आरो थास' बिबार मोनबाबो लांनोसै मुथानैसो थांथां होनबा माखारे ओंखाम जाहैदो थास' बिबारा दा मोननाय नङा मानसिफोरा लांजोबगोन अबावबा थांसै लाइमोनालाय दिनै फुङावनो फैनांगौ बाथा दंमोन माथो मानोथ' फैयासै आंजों थालि बालि मोननाङालै दानो गोसो जायोबा नोम्माखौ दानो होखारहरनो हागौ आङो नाथाय आङो गुबुन मानसिफोरनि रखम गाज्रि मानसि नङा आङो मानसिफोरखौ खथक अनो आंखौसो रावबो मोजां मोना माबा अनबाबो जेबो नामानो गैया बेनिखायनोथ' गेजेर गेजेर जोंखाङोलै रखर आङो आं बायदि अनसुलि बिबाजै मोननायखायसो
आंनि जायगायाव जुदि सोरबा गुबुन हिनजाव जानायमोनबा नोंसोरखौ मालाबानो होखारहरगौमोनलै डाइरेक्ट गेट आउट खालायहरखागौमोन बै लाइमोनानोथ' फैमारगोन ना फैमारला ना थगायनासो गालांबायलै आंखौ ओइ थुमफ्रे ओजों फैलाय मायो बाजै हा नोंसा फिसाजोआ फुङावनो फैनांगौ बाथ्रा दंमोन माथो मानोथ' दाहालागै मोनफैयाखै हा बुंलाय फैगोन खोनादो बाजै दा बारा टाइमबो जायाखैना टाइम जायाखै 12:01 जालायलांबाय नोङो टाइम जायाखै होनना बुंनो फैदों बाजै गारिफोरनि प्रब्लेमबो जानो हागौ बेनिखायथ' थाब मोनफैयाखै खोना गारि नङा नोंनि फिसाजोआ साला आंखौ थगायनो होननानै थगायना गालांदों मोसौ थगायना होबाय आंखौ साला थास' बिबारखौबो एसे मोनसाबबाय र' बा मोननासो जाबाय दे मैगङा औ जानाया जाबाय र' मोननासो मानि दाबा दायो फानजोबनो हागोन ना हाया बिक्रि थांजोबगोन ना थांजोबा बेखौसो सिन्थादो र' आङो थांगोन खोना दे बेलेगा थाङाबाबो थास' बिबारा थांखागोन ओंलै थांबा मोजां जागौमोन फैसायानो गैथारा जादों आब' थास' बिबारा खै मुथासो जागोनलै 10 मुथासो जागोन खोना दे मुथासेयाव बेसांसो मोनगोन आब' बेसांसो मोनगोनबा 15 रां नङाबा 20 रांखौ मोननांगौ जानांगौ होमबा 20 रां कुरै मोनबा माबा जागोन 200 रां मोनखागोन माथो थास' बिबारावनो औ मोनगोनथ' र' दा बिक्रि थांबासो मोनगोन बिक्रि थाङाबालाय अबाव थांगोनलै आंगिलाय थास' बिबारा थांखायो मान्दिया आरो हेलांसिया थाङाबाबो थास' बिबारा थांखायो ओमफ्राय मान्दियाखौ खै मुथासो मोनदों जोङो बेबो जागोन खोना 10 मुथासो मान्दियाखौबो 10 रां 20 रांसो मोननो हागौ न' थुदो होमबा गैला थांसै बैलाय बेयाव बारसे दं माथो नुवाखै नोङो अबाव नै सिद्दायै नायहरनाय आयु खाथियावनो दङ बेखौ नुवाखै खानैसो जाबाय खोनालाय आंबो दे खादो दे थांसै माखारै ओंखाम ओंख्रिबो संनांगौ आरो मुथाबो खानांगौ बेसेबा गोबाव जाखोगोन बासा दे खादो माखारै लांनानै मुथाल'सो खाहैनांगौ बेसांथ' टाइम नांगोन देनाय मुथा खानायाव बाबुखौबो खानो होगोन साथामबो खाबालाय दसेनो जागोन आरोलै थेवब्लाबो थाबैनो लांनांगोन ना गोजाननिफ्राय फैदो खोना रोनाय रिसिभ खालायनो दे माखारै रायज्लाय हेलौ बारा गोबाव रायज्लायनो मोना दे खिन्थु मोनफैबाय न'आव मोनफैबाय ओमफ्राय लाइमोनालाय जनो मोनदोंना मोनाखै गारियाव मोनदों ओमफ्रायलाय गारिखौ नोंसोरो बेसांसो गोबाव नेनाय नेनो लागा जायासैयानो थांनाय लोगो लोगोनो मोनहैखादो गारिखौ बा दे मोजाङानो जादों दे फोजोंसार मायो आयै सोरजों रायज्लायबाय थादोंमोन नोङो हा खोन्थालाय सोरजों रायज्लायबावनो आं आयै सोरजों रायज्लायबावनो लोगोजों आरो थगायाखैथ' आंखौ है माबा आयै मानो थगायनो आङो नोङो आंखौ फोथाया आरो आयै आजिखालि फिसाज्ला फिसाजोफोरखौ फोथायनो हाया जादोंलै बा आया आंखौबो फोथायला नै नायाखै मानो आंखौबो फोथायला आगोलफोर माथो फनाव बारा रायज्लायनायखौनो खोनायामोन दालाय माथो खोनाबाय थायो सानफ्रामबो आयै लोगोफोरानो हरबाय थायोबा आं दा रिसिभ खालायबाबो जायाना गाज्रि मोनगोन बिसोरनो सिगां सिगां हरग्रोबाय थायो आयै आं हरनायानो थाङा मिन्थिला दे आरो भगबानासो मिथिसिगौ आरो हरफोराव रायज्लायनायफोरखौ एसे खम खालाय दे नोंनि लोगोफोरबाबो हरबाय थानो होनाङा जोंहा उन्दुनायाव डिस्टार्ब जायो खायसोनि बेंबुंबा बाबुंबुंबा रायज्लायबाय थागोन जागोन दे आयै दिनैनिफ्राय आङो रायज्लायनायखौ एसे खम खालायगोन हालेले मिनिनाय नङा बेयाव बाराबा मबाइल सबाइल सिफायना होजागोन दे आंजों खिन्थु हा जागोन दे आयै रायज्लाया दे ओंखाम जाफैदो ओंखाम मोनबाय दानो ओंखाम उखैथ'वाखैमोन आयै ओरैनोबा माथो ओंखामखौनो उखैबाय थायो दिनैलाय मा जाखो मोनथिया दिनैबा आंनि उदैया मा जादों लोखि हाबदों खोना हाबगोन मायाबा लोखि थाबैनो फै दे खिन्थु ओंखाम खुरनोसै आङो जागोन दे आयै इसोर रैखा बिबायदा सानबाय थादों खोना फनखौबा मानो दानना होदों होननानै आरो हरबाबो सुइस अफसो मोनदों बियो सुइस अफ खालामना लानायखायसो बिबादिनो खिन्थानि र' नङाबा बिबादिया बेखौनो सानबाय थागोन हेलौ मानो सुइस अफमोन मबाइला आरो मानो जेबो बुङालासिनो दानना होनायमोन नोङो खिन्थानो हायामोन आरो आइ फैदोंमोनलै खोनायासै आया खोनादों आंखौ रायदों दानि सोरजों रायज्लायनाय होननानै बेसेबा रागा जोंखारो मबाइल सबाइल सिफायनो ओंखारलायदो आयु नोङो न'आव
थाबा मानोथो फन खालायो होमबा बाहेराव थांबा खालायनांगो न'आव नोंसा आइ थायो रायजाखागोन औलै दिनैनिफ्राय आङो न'आव बारा रायज्लायला दे बुंखाना दोनखाबाय ओमफ्राय माथो खालायदों नोङो मैगं खानो फैदों र' दायो बेलासे फाननो लांनो सानदों आङो मायो नोङो दाबो मैगं फानो आयु मैगं फाननो लाङाबा जोंफोर माजोंथ' खरसा जागोन नोङो बिबारि मैगं फाननो लांनांलालै आङो बोरैबा मोनो मैगं फाननो लाङाबा दा खरसा खालायनो खस्थ' जायोना नोङो खरसा खालायनायनि जेबो सिन्था दा खालाय खरसा जानो थाखाय आं नोंनो फैसा हैगासिनो फैसा नांलाया दे आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जेखि जाया आङो सबनियाफोर नोंनो फैसा हैगासिनो आयु बिदिथार होनबा हाबा जायालासिनो बिदि फैसा लाबाय थानो बोरैबा मोनोलै आङो दाखालिल'सो नोङो गेस बायना होबाय आङो बेफोरखौ जेबो मिन्थिया नोङो दिनैनिफ्राय मैगं फाननो लांनो मोनला आयु फोजोंसार ओंखाम जानो फैनो मा जाखो थांगासिनो र' आयै आङो आथिं आखाइ सुदोंमोन दे होनबा बिबारि दायो रायज्लायगोन ओंखाम जानो लिंहरबाय आंखौ बेसेबा रागा जोंगोन दा आरो ओंखाम जानो थाङाबा दे होनबालाय थां